खुलुमबाय बड'सा स्टुडिय'आव साफ्रोमबो नायगिरि आरो अनसायगिरिफोरखौ बरायबाय। रादाबखौ फरायदों आं फामि ब्रह्म नार्जारिया। बिटिसि बिसायख'थिया फैगौ डिसेम्बर दानाव खुंजासिगोनखौ नोजोर बोनानै बिटिसिनि राजखान्थि फोथाराव गोख्रोंसिनै बारसिनदों बिसायख'थिनि बारा। दासान्दि गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा बिसायख'थियाव देरहासार जानायनि मिजिंजों बिसायख'थि फोसावदिंनायाव थाद'नाय गैयालासे मुखुबै नांथाबबाय थादों। लोगोसे राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गावजों गाव सोंखारिलायनाय, बिबुंथिजों गाग्लोबलायनाय आरो हाद्रि बाला सारलायनायखौबो बारानिफ्राय बारा नुनो मोन्दों। दिनैबो बाक्सा जिल्लानि तामुलपुराव इउपिपिएल हान्जानि मोनसे गेदेर बिसायख'थियारि सुबुं गौमा हाबाफारिया जानानै थाङो। बे बिसायख'थियारि सुबुं गौमायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ। सुबुं गौमायाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ हान्जानि सायाव गोख्रों रावजों गाग्लोबो। बिथाङा बुङो दि हारिनि फारसे साननो रोङै, ओनसोलनि बागै साननो रोङै आरो जौगानायनि फारसे साननो रोङै बिपिएफ हान्जाखौ रायजो राजाफोरा बिदाय होनांसिगौ। बोसोरसेयाव 1 लाख आरो 5 बोसोराव 5 लाख खामानि गैजायै लाइमोनफोरखौ खामानियाव थिसननो इउपिपिएलआ थांखि लादों होन्नानैबो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ बुंथियो। दिनै बिटिसि ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा सोलायनायनि सम फैबाय। सोलायनांगौ। जोङो सोलायनायजों खारफानो हायाबा हारिया बेंगुरा जाना थानांगोन। सोरनिबा दैदेनगिरिफोरनि मिसलिड खालामनायाव जों जुदि अराय सम हाब्राङाव गाब्र'योब्ला हारिया मालाबाबो जौगानो हानाय नङा। थांनाय 17 बोसोरा फारसेथिं नायोब्ला जोंनि थाखाय राजखान्थियाव गल्डेन बोसोरमोन, मानोना सनानि बोसोरमोन। जोंनि खुंथाय गोहोआव थाग्रा मानसिफ्रा दिल्ली आरो दिसपुरजोंबो मोजां सोमोन्दो दङमोन। बिथांमोना गोसोबा गोबां जौगानाय लाबोनो हागौमोन, नाथाय बिथांमोना लाबोनो हायाखिसै। बेराफारसेथिं जोबोद दुखुनि बाथ्रा, सरकाराव थानानै बिथांमोना स्कुल, कलेज, इउनिभारसिटि, लामा सामा, गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि जेबो खामानिखौनो मावनो हादिया। बर' राव थुनलाइ हारिमु जौगानायनि जेबो खामानि मावनो हादिया। आरो लोगोसे बर' गोरोबथाखौ खालामनाया बिथांमोना नाजानायब्ला जोबोद मोनसे गोख्रों गोरोबथा बेसेबांबा सिगाङावनो खालामनो हागौमोन, नाथाय बेखौबो बिथांमोना खालामाखिसै। दा बेनिखायनो नैबे समा जोंनि सोलायनायनि सम आरो एबार सरकारखौ सोलायनो हायोब्लासो जोंनि हारिया जौगानो हागोन, जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हागोन, बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनो हागोन। जेलाव थाग्रा एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरखौ जों बरनजोबनानै मोजां मोनसे सान्थि गोजोननि न'खर सामलायनो हागोन, आबादारिफोरनि जौगानाय लाबोनो हागोन, फरायसाफोरनि मोजां गुन गोनां सोलोंथाइ होनो हागोन आरो जायफोरा साख्रि बाख्रि गारनाय गैजायै लाइमोनफोर बिसोरनो मोजां खामानि होनानै मोजां मान इज्जतनि मोनसे जिउ खुंहोनो हागोन। गासैबो बिथिंनिफ्राय रायजो राजाफ्रा जै मै जौगानो हागोन। आरो बिनिखायनो हारिनि बागै साननो रोङै, ओनसोलनि बागै साननो रोङै, जौगानायनि फारसे साननो रोङै हाग्रामा महिलारिनि बिपिएफखौ बिदाय होनो थाखाय आङो रायजो राजाफोरखौ खावलायो। इउटिपिआ न'खर न'खर साख्रि खामानि होगोन होनदों। जब माने साख्रि नङा, जब माने खामानि। दा बिनिखायनो दिनै जोङो जायखिजाया जब नोङो मावनो हायो। दा बे जबखौ मावनो थाखाय इमप्लयमेन्ट होनो थाखाय इउपिपिएलआ थिग खालामदों आरो बोसोरसेयाव 1 लाख करि बोसोरबायाव 5 लाख जोङो साख्रि बाख्रि गैजायै, खामानि गैजायै लाइमोनफोरनो खामानि होनो थाखाय जों थिग खालामदों। दिनै 30,000 सुबुंनि बेवहाय सुबुं गौमा जादों आरो बिनि उनाव तामुलपुर साब डिभिजनाव जोङो आरो बिनिख्रुइ बांसिन 1.5 लाख सुबुं गौमा खालामगोन साननैसो उनाव। आरो तामुलपुर साब डिभिजननि मोनबा सिटआबो देरहानाया रोखा रोखा जाबाय। दिनै बेवहाय बिपिएफल' नङा, कुनु दोलोआनो इउपिपिएलखौ फेजेननो हाया आरो इउपिपिएलनिनो सरकार फैगोना रोखा जाबाय। हिमन्त बिश्व शर्माया दिनै बेबायदि बुंनांगौआ माने दुखुनि खौरां, मानोना थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिजों बिथांजोंनो फैसा गरसेनि मोननै बिखुं हिसाबै सरकार सालायबोदोंमोन आरो हाग्रामा महिलारिखौ खांदोंमोन, बादोंमोन। दिनै बेबायदि समाव हिमन्त बिश्व शर्माया जे हाग्रामा महिलारिनि हेंथायै खोथा बुंनांबाय, बेनो फोरमायो जे जोङो इउपिपिएलल' नङा, सारा आफादफ्रानो दिनै नुदों कि हाग्रामा महिलारिमोना जे गोरिब गुन्द्राखौ थगायनाय, सोबख'नाय, जाख'नायनि सरकार सालायदों, बेखौ बयबो रोखा नुदों। आरो बेनो बयनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा। बेखौ अननानै होनाय नङा। बेयो रोजा रोजा सुबुं थैनानै जोङो बिटिआरखौ मोन्दों, बिटिसिखौ मोन्दों, बिएससिखौ मोन्दों। नाथाय बिथांमोननि बेवहाय माखासे दाजाबथाय, माखासे रल दङ। बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ साबायखर बावगोन। बिथांमोना खुंथाय गोहोआव दङ, खुंथाय गोहोआव थानानै बे गोरोबथाया जानांगौ होननानै बिथांमोनाबो मदद होदों। दा बिनि थाखायनो आङो बिथांमोननो साबायखर बावो। ना एबसुआ अभारटेक खालामदो, ना एनडिएफबिआ अभारटेक खालामदो। बिदा फंबाय बयबो लोगो नांनानै एकर्ड खालामदों। बर' हारिनि एकर्ड, बर'फोर जौगानायनि एकर्ड।
5 बोसोराव खुंथाय गोहो जोंनि हारि माहारिनि गेजेराव गाज्रि मोनलायनाय मानाय गासैनिबो जों सोलायनाय लाबोनो हागोन बे रोखा आरो गासैबो रोखोमनि जौगानायखौ लाबोनो हागोन बेबो रोखा दा दिनै 17 बोसोराव बिथांमोना खामानि मावैखाय थगायनायखायसो जौगानाया जायाखै थगायालासिनो मावनायमोनब्ला मालाबानो जौगानाया फैसिगोन